खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 15 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि मुं गोसारहोनानै लानो हागोन, थांखिसिम सौहैनो हागोन, नखराव मोजां रादाब फैनो हागौ। बृष राशि मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, थांखि फारसे सौहैनो हागोन, गोसोआ गोजोन जागोन। मिथुन राशि जिउआव गोजोन गैयै जागोन, सुथुरजों फाव फान्दाय जानो हागौ, सांग्रां सोलिनांगोन। कर्कट राशि देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ, जेंनाजों भुगिनो गोनां जागोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। सिंह राशि थांखि लानायफोरा जाफुंसारगोन, बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन, नखरा गोजोन जागोन। कन्या राशि लुबैनायखौ मोनफुंनो हागोन, गोसोनि गोजोननायखौ मोनगोन, थेवब्लाबो सांग्राङै सोलिनांगोन। तुला राशि गोजोन गैयै जागोन, नांलाय खमलायजों साना बारलांगोन, गेदेर खैफोद नुजाथिनो हागौ। वृश्चिक राशि गोजोन गैयै जागोन, रांखावरि खहा जानो हागौ, गाज्रि सान। धनु राशि सुथुर जोबस्रांगोन, बयखौबो लोगो खालामनानै लानो हागोन, गाहाम सान। मकर राशि फालांगियाव खहा जानो हागौ, गोसोआ बायफ्लेगोन, दुखुनि सान। कुम्भ राशि गोजोन जागोन, धोन मोनफुंगोन, मोजां सान। मीन राशि गोनांथि गैयै दावबायगोन, खैफोद जानो हागौ, जेंना नुजाथिगोन।